मोलेले नुयो ना एसे मोलेले नुयो मामा होमबाबो मामा जोङो सरपगाव दंफैयो सरपगनि मन्दिराव Bawa dah deh, datang, hama, bawa hama, bawa. Mana ni dia? Srimad Bhagavad Gita. Jai Sri Ram. Sorbogaव बाजार जादों दिनै मामा खुस्ति नायहोदों बैयाव मानसिफ्रा बोरैया नायो नैबे मन्दिरखौ खुलियाखै श्री राम जय राम ओइ मामा दंमोनगो गोजौबो हानाय नङामोन गाहाय फैयो दे गस्लाया फारसे लावलांलायो ओमफ्राय पापा तेरो लाजिनो गोरलैथार नामा प्रसाद लानानै फैदोंमोन खोमा इसोर गथ'फ्रा इसको जनवरी में दिया गारंटी हो गई है मंत्र पे लो गाय को किया लो यहाँ पर पढ़ते लो तिरपस Mama, ayo, pergi, mau Pak. Dua bang kerlek, mendak geli daunanai, aram sih. हे गौरी अंधार की तो शंकर प्रिय तथा करो कल्याणी दंता कांता सुपर हे गौरी अंधार की तो शंकर प्रिय तथा करो कल्याणी ये कौन है हिल के नहीं वहाँ ये मामा तुम बाजार जादों मालाय सरबगावनो दाउ मामा दाउ नुदों दुब्लि फानसोदों आदिन होनाय हामा itu ii dong ii kap nih tahu ii naik mondiran naik Mama
নাম কি কি নাম? হ্যাঁ, আদিতি বর্ষা।